जोंनो नांगौ फोरोंगिरि आमाक लागि बहि आमाक लागि बहि इकक ना फले हामथ'नो हम इकक ना फले हामथ'नो हम बरायग्रोनाय थाबाय दा जोबोद दुखुनि बाथ्रा बुंनो थाङोब्ला आरो बुङाबाबो जाया जों बुंखानांगोन दहायनो आं बुंखादों थाइसेल' बानलुआ खादासे ओंख्रियाव मा जानो दिनै आं सासेल' फोरोंगिरि नाथाय नैयाव 60निबो बांसिन फरायसा आरो फरायसुलि दङ बहाय जों गथ'फोरखौ ओरैबायदि माने अननो ओंखारो गथ' फरायसाफ्रा रोंनो थाखाय बिमा बिफा गार्जेनफ्रा बहाय थिनहरो नाथाय नांगौ बायदि जोङो बिसोरनो सम होनो हायाब्ला बेयाव जों गोबां दुखु मोनो दिनै गुबुन गुबुन फरायसालिफ्राव साब्रै साबा गोबां फोरोंगिरि दङ नाथाय जोंनि बे बर' मिडियाम गुदि फरायसालिफ्राव गोबाङावनो लाथिख'निफ्राय सासेल' फोरोंगिरि दङ बहाय बर' फरायसा बा बर' बिजोंनि फरायसा आरो फरायसुलिफ्रा जानिखि गुन गोनां सोलोंथाइ मोननांगौमोन बिनिफ्राय जोबोद जानगाराव थानो गोनां जादों आरो बेराफारसे बेल' नङा बे अकल फोरोंनो होयोबा बेबो मोजां जागौमोन नाथाय एमडिएमनि खरस खालामनांगौ अफिसनि अनेक बायदि मैया बिथोन हरबाय थानाय खोब माने सानसेयाव जोङो सासे फरायसानो जुदि 1 मिनिटबो सम होनो हायाबा बे फरायसाफ्रा बोरै रोंगोन अकल बहाय फरायसालियाव फैनानै गेलेनाय खेला धुला खालामनायजोंथ' फरायसाफ्रा रोंनाय नङा बिनि थाखायनो आं दुखुजों फोरमायनो लुगैदों जाय जाय गुदि फरायसालिफ्राव सासेल' फोरोंगिरि बे फरायसालिनि फरायसाफ्रा नांगौ बायदि सोलोंथाइ मोननो हायाखै सरकारा एसेबां बुंदों जोंनो आदर्श फरायसालि नांगौ नाथाय आदर्श फरायसालि नांगौ होननानै फोरोंगिरिफोरनि सायावल' नाफ्लेबाय थाबा बे जानाय नङा बिनि थाखायनो खावलायदों जोंनो थाखो मथे फोरोंगिरि होनानै जोंनि बे फैबाय थानाय उन्दै उन्दै फरायसा आरो फरायसुलिफ्रा जाहाथे गुन गोनां सोलोंथाइ मोननो हायो बेखौ आङो सरकारसिम खावलायदों आरो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जाहाथे बियो गोसारलांथों बेखौ आं खावलायहरनाय जाबाय सरकारसिम सासेल' फोरोंगिरिखौ नुखानानै दिनै नोंसिनि गथ' गथायफोरखौ दिनै बे फरायसालियाव माबे मोनसे सिमां आरो मिजिंजों दिनै नोंसोरो गथ' गथायखौ दिनै फरायसालियाव बेयावनो मुं थिसननानै दिनै फोरोंथाइ लानो दोनबोबाय थादों जोंनियावथ' दा मालायफोर बायदि प्राइभेट स्कुलाव सोनो हानाय गोहो गैया जों दा न'खर सलायनोनो जेनथेनसो बिनि थाखायनो जों दा बेयाव सासेल' फोरोंगिरिबाबो सोदों आरो आंहाथ' दा 2 गथ' दङ होमबाबो आङो दा सासेखौबो प्राइभेट स्कुलाव सोनो हाया बिनि थाखायनो आं दिनै सरकारि स्कुलावनो सोदों रोंथों होननानै नाथाय दा बेयाव सासेल' मास्टारादि फोरोंजोबनो हायो बे नङा दा क्लास मोनसे लाबा बिसोर माखासे क्लासआ ओरैनो गेलेनानै थानांगौ जायो बिनि थाखायनो जोंनो दा सासे मास्टारबाबो नांथारगौ आरो जेने थेनेबाबो हरनांगौ सरकारा दा स्कुलावथ' होनायाथ' अनेक होदों स्कुलनि ड्रेस होदों जानाय लोंनाय हरदों अब्लाबो दा बेयाव जानाय लोंनायजोंल' स्कुलनि ड्रेसजोंल' गाननानैथ' गथ'फ्रा रोंनाय नङाना बिनि थाखायनो जोंनो मास्टार नांथारगौ आसाम सरकारा जोंनो मास्टार सासेबाबो हरथारनांगौ सिगांथ' 2मोन 2याव एसे मोजां फोरोङोमोन आरो सुबिदाफ्रा एसे मोजांमोन गथ'फोरनि फोरोंनाया दा सासेल' बे हास्लाबजोबा बिनि थाखायनो गथ'फ्रा दा फरायनाय बेलायाव एसे डाउन जालांदों जों बिराद दुखु मोनदों जों दा एसे एनै टिउसन सोनोबो जों दा सुबिदा गैया बिदिबो सासेल' मास्टार दा गथ'फोरा फरायनाय बेलायावनो डाउनथार जों न'फोराव फोरोंनोबो दा जों न'आवबो थाबाय थानाय जाया जों हाजिरा खामला मावनानै जाग्रा मानसि दा बिनि थाखायनो जों सुबिदा गैयै बिराद दुखु मोनदों जों दा जोंखौ दा नायफिनाखै हारसा स्कुलफोरावथ' आसामिसफोरावथ' 3 4 नुयो जों स्कुल गंसेयाव खाथि खालानि स्कुलफोराव 3 4 मास्टार नुदों दा जोंनियाव सासेल' जों बिराद दुखु मोनो आरो बिनि थाखायनो जों खावलायो आसाम सरकारखौ जोंनो मास्टार हरथारनांगौ बेखौनो आं बुंनानै एसेयावनो खुलुमनाय थाबाय।